चित्रलेखा पार्क ini daerahnya pribadi ini Citroleka Park dan di campus student pudong segera daerahnya feeding Pilan MGY 21 with slider. जी इंटरेस्टिंग के लेखा जों क्यूट थार गथ'आ क्यूट थार Nah, Mises dong, biar beres sulika. Udah nih boating jauh gasini, जों side जों बेरायगासिनो आरो एसे सिनारि बिफां बर' बिमा Indian map ini biye आरो नै बिथिं हारसाफोरनि जापि दङ नै चित्रलेखा पार्कनि सिङाव गोबाङाबो फट' लासोदों नै चित्रलेखानि सिङाव रिफ्रेशमेन्ट juice Citroleka boat house nih boating kamar nih ini biar apa sih? Citroleka nih citron dengan dia, nah, mas citro bi? Hah? Mana nang dena? Angkat di kang deh mas nih. Rong ra đây
गेलेग्रा जायगा नायनो फैदों गथ'फ्रा नै गारि गाखोदों हांखुरथार गथ'फ्रा नै गारि नायनाया बुंजोबथारबाय बेयावहाय गेम हाउस गेम गेलेनो हायो गेम गेलेदों गथ'फोरा नै गारि सालायगासिनो गथ'फ्रा जोबोर हेपि गेलेगासिनो इन्जय खालामफैयो फैनानै चित्रलेखा पार्कआव लाभार्सफोरा माबायदि सेम्बल गालाङो माबे केक्टास ना फाइनाली जों गेम जोननिफ्राय फैबाय बोरि फारसे साइडआव नायनो नै फट' लासिदों गेजेरखिनियाव भिउआ जोबोद समायना नैबे हाबदेरनाय एन्ट्रि गेटनि सिदाहै Hah? Finally, Citralekhā Park जों बेरायखांबाय दा ओंखारलाङो